खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativityआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 14 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंनि। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गोजोननाय फोरमायदों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसाम आयेन आफादनि 15थि गोलोम बोथोरनि जथुम्माया सोलिगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोलोम बोथोरनि 15थि जथुम्मानि गिबि सानावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा जेराव बिटिआरनि सिमाखौ सनितपुर गहपुरसिम बारायनाय, थारैनो बे दफाखौ मावफुंनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया बिथोन होनायलाय बेखौ लानानैनो बिश्वनाथ जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गोजोननायखौ फोरमायदों। जेराव गिबियाव 41था गामिखौ सोसननाय जागोन, बेनि उनाव लासै लासै गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोसननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो मैया गावनि गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बे हाबाखौ मावफुंनानै होनायनि थाखाय गोजोननायखौ फोरमायदों। थारैनो जोबोद दुखुनि खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगांनि बायदिनो मैयाबो आरो 4 लोगोफोरा मोनसे लामायाव आथिखालाव आसाम पुलिसनि साख्रिखौ थिसनथाइ मोननांगौनि थाखाय बेबायदिनो प्रेक्टिस खालामनो ओंखारबोनाय समावनो उनथिंनिफ्राय गोख्रैयै फैनाय गंसे मालजों बुंफबनाय ट्राकआ सौग्रावफैयो, जेराव 4 लोगोआ लामानि साखाथियावनो गोलैना थानो गोनां जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव 4 लोगोनि सासेया रुंसारि जाबाय। लोगोसे 3 लोगोफोराबो आथिखालाव थैनायजों जोबोद जुजिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे जाथाया गुबैयै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुफिल्ला 31 नं माहारियारि राजा लामानि बेन्दोङाव जादों। जोबोद दुखुनि बाथ्रा। बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो बर' रावखौ आथिखालाव आसामनि जुडिशियेल सार्भिस एग्जामिनेशन एबा कर्टजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन साख्रिनि आनजादफोराव मोनसे आयदा महरै थिसननाय जासिगोन। जों बयबो मिथिगौ आसाम जुडिशियेल सार्भिस एग्जामिनेशन एबा कर्टजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन आनजादफोरनि थाखाय गासैबो फरायसाफोरानो असमिया रावखौ मोनसे आयदा महरै फरायनो गोनां जायोमोन, जायनि जाहोनाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा गोबाङानो बे साख्रिनि आनजादफोराव उथ्रिसारनो हानाय जायामोन। नाथाय दायो गोजोनथाव खौरां, बर' आयदाखौबो बे साख्रिनि थाखाय मोनसे आयदा महरै थिसननाय जाबाय, जायनि गेजेरजों जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनहाबो आनजादाव जिरायनानै गोरलैयैनो पास खालामनो हानाय जासिगोन। थारैनो बे बाथ्राखौ गुबैयै मिथिनो मोननाय जादों आसामनि आयेन आफादनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा मोनसे फिननाय होनायनि थङै। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबैयै बे थांखिखौ आसामनि आयेन आफादनि जथुम्मायाव क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा सोंथि दिखांनाय जादोंमोन, जायखौ फिननाय होनाय दङैनो आसामनि आयेन आफादनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा आथिखालाव बर' रावखौबो मोनसे आयदा महरै थिसननो थाखाय बिथोन होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिजनी फानबारिनिफ्राय सासे गान्जा फालांगिरि भुवन सरकार मुंनि सुबुंखौ हमनो मोननाय जायो। जों बयबो मिथिगौ आथिखालाव चिरां जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेबायदिनो ड्राग्स फालांगि, गान्जा फालांगि बिथांमोनखौ हमबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव फानबारि थानानि पुलिस आरो SSBआ नायबिजिरनानै मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायलाय
सासे गान्जा फालांगिरि भुवन सरकार मुंनि सुबुंखौ बिथांनि न'निफ्रायनो हमनो मोननाय जायो, जेराव बिथांनि न'निफ्राय गासै 20 केजिनिबो बांसिन गान्जाखौ बोखांनो मोननाय जायो। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गान्जा फालांगि खालामनायनि दायावनो भुवन सरकारा सिगाङाव पुलिसजों हमजानो गोनां जाखादोंमोन, नाथाय पुलिसजों हमजाखांनायनि उनावबो बिथाङा थानानिफ्राय गबोनाय लोगो लोगोनो गान्जा फालांगिखौ फिन मावफिनबावनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय आथिखालाव दायो फिन पुलिसजों गान्जा फालांगि खालामनायनि थाखाय हमजाफिननाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। गंसे आल्ट्रा गारि आरो गंसे एम्बुलेन्सजों मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाथाय। थारैनो जाथाया जादों मैया बेलासियाव सापटनि हाथिफटारनि 17 नं राजा लामायाव। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आल्ट्रा गारिया गोख्रैयै फैबाय थानाय समावनो हरखाबै मोनसे साइडनिफ्राय मोनसे साइडजों बारस'नो लानायावनो सिगां फारसे फैबाय थानाय एम्बुलेन्स गारिया थोंजोङै गारि आल्ट्रायाव सौग्रावफैनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला एम्बुलेन्स सालायग्रा ड्राइभारजों लोगोसे खाथियाव थाफानाय सासे सुबुङाबो गोब्राबै जोखोम जानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं आल्ट्रायाव गाखोनाय माखासे दावबायारिफोराबो गोब्राब जोखोम जानानै दङ होनना मिथिनो मोनबावनाय जादों। नंगौ, थारैनो बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव दुं-दुं हाव-हाव सोमजिदों। फारसेथिं रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गुबैयै दायआ आल्ट्रा सालायग्रा ड्राइभारनि होनना मिथिनो मोननाय जादों।